हाबो बे समनिफ्रायनो आलायारनखौ स्टार्ट खालामदों बे समाव आंना बैसोआ 25 years स' बाय दा टाइम टाइट गैया जेबो गैया आंनाव मोनसे फिल्मनि केमेरा दंखायोमोन बेजोंनो शुटिं खालामदों ओमफ्राय गुवाहाटीनिफ्राय साउन्ड रेकर्डिं लाबोदों बेजोंनो 10 दिनावनो माने 16 नभेम्बर 1994 खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन दिनैहाय आं नैबे मोनसे लावथियावसो दंफैयो लावथियाव फैनायनि खारन ओरैनो दान्दिसे बेरायफैदों थ' मेन बाथ्राया जाहैबाय मा दाखालि साननैसो ना रबि नार्जारिया माखासे बाथ्रा बिसानि सोमोन्दै बुंदों लोगोसे आरो जोंदाव बड'साया दिनै माखासे रबि नार्जारिनि सोमोन्दै खेंफुसार बा बेफ्रुसार बाथ्रा बुंफुरनायखौ जों नुनो मोनदों जों एसे खोनासंनानै लानि आं लावथि ना नैबे ओरै साइडजों जेबो गैया दै लांदां बाला गोरान गोजाजोबसो अन्थाइबारि ज्राव ज्राव जुब बेफोरबायदि नायनानै लाग्रोनि जोंदाव बड'साया दिनै मा खेंफोरथि होदों सिगाङावनो खुलुमबाय रायजोफोर सिगाङावनो आं दिनै जे माबानो रायजोफोरनि सिगाङाव बुंनो नागिरदों बिनि माबायानो जाबाय खारनानो जाहैबाय बे कयेक दिन आगोयाव ना सानसे ना साननै आगोयाव बे दासान्दि जे ओंखारलायबाय थादों बेयाव मिडियायाव बाव रबि नार्जारिया आंनि सोमोन्दै आरो आंनि सोमोन्दै माने जोंदाव बड'साया मा एस ए प्रडिउसार मा खालामदों मा मादों जेबो मिथिया होनना बुङो नालाय दा मेइन थिंआ आंना एस ए प्रडिउसारसो बुंगोन आं माने आं जोंदाव बड'सा एस ए बड' फिल्म मेकार प्रडिउसार हिसाबै आं बे माबा खैफोदथि नङा होमबा क्लियारिफिकेसन होनो नागिरदों आं मा मावदों आरो दा बेयाव दाख्लै खोनादों माबाया रबि नार्जारिया बुंदों प्रथमाव माबा जुनियर होनदों जुनियर मा हिसाबै होनखोथाय जुनियर ओमफ्राय बिथां माबा गिबि आलायारन फिल्म खालामनायनि माबा प्रडिउसार जोंदाव बड'सा बे माने दासिम मा फिल्म खालामखो बिनि बिसय बेहा आइडिया गैया आरो दा थारमाने आंखौ माबा बेहा माबा खालामनाय बायदि मोनसे कुइसन सोंनाय बायदि जादों आरो दा बेखौनो बे आं जेला नुयो माबायाव बे मिडियायाव लोगोनो आं बेनो फन हरदों डाइरेक्ट फन नाम्बार दंथ' ओमफ्राय आं बुंदों नोंथ' आंनि बिसय मिथिया होनदों आं नोंनो कयेकथा पइन्ट खिन्थानोसै होननानै आं कयेकथा खिन्थादों आरो बेनो पइन्ट माने खिन्थादों आरो आं नैबायदि होननानै होमबासो बुंदों आरो बे होमबालाय दा बेखौनो आं बेनो फनावथ' खिन्थाखाबाय आंनि बिसय आं मा मावदों दा रायजोफ्राबो मिथिथों खारन बे मिडियायावसो बुंदों नालाय दा रायजोफ्राथ' मिथियालासेनो थानो हागौ ओंखायनो आं दा मिडियायाव आंनि खैफोदथिखौ होनो नागिरदों आरो दा प्रथमावनो बे माबानाय बायदि आं कम्पेयार खालामोनो एखम्बा खारन एस ए फिल्म प्रडिउसार हिसाबैसो आं बुंगोनथ' बेबो माबा रबि नार्जारियाबो एस ए फिल्म प्रडिउसारथ' क्लियारिफिकेसन नालाय दा आं एखम्बा हयथ' कम्पेयारबो खालामनो हागौ आरो बे मा मावदों आरो बे दा प्रथम सिगाङावनो जेनेबा आं प्रथम फिल्म खालामदों माबा आलायारन जेला आं पुना फिल्म इन्सटिटिउटआव 1982 हाबदों आरो बे पुना फिल्म इन्सटिटिउटआ 3 years कर्स दा आं सेकेन्ड इयार माने थार्ड सेमिस्टारावनो जेला हाबो बे समनिफ्रायनो आलायारनखौ स्टार्ट खालामदों बे समाव आंना बैसोआ 25 years स' बाय दा टाइम माबा 2 बोसोर जाबाय 2 बोसोराव बे आलायारना कमप्लिट जादों बाय दा टाइम आंनि एफटिआबो माने एफटिआइ कर्सआबो कमप्लिट जादों 27 बोसोराव आरो दा बे आलायारन फिल्माव आं एस ए प्रडिउसार आं बे आलायारनाव 10 जन प्रडिउसार दं पार्टनार्स दा वान अफ दा आं प्रडिउसार पार्टनार ओमफ्राय बे फिल्मखौ आं पुरा मावजोबदों गासैबो एक्जिकिउटिभ प्रडिउसार हिसाबै आरो दा एस ए प्रडिउसार बे फार्स्ट आलायारन बेथ' नेसनेल एवार्ड मोनदों रायजोफ्रा मिथिजोबगौ आलायारननि सोमोन्दै दा सेकेन्ड जेला कयेक बोसोरनि उनाव जेला आं बे माबा एसे फिल्म मेकार नालाय जोंहा माबा माबि डकुमेन्टारि फिल्म खालामबायो मालाबायो दा क'क्राझाराव मोनसे TLCनि प्रग्राम सोलिदोंमोन बाव आं डकुमेन्टारि खालामनानै फार्स्ट आं माने 1.5 लाख थाखा खामायदों आरो इनकाम जादों आंहा फिल्म खालामनानै मोनदों दा बे 1.5 लाखजों लोगोसे आं सासे न'नि मानसि खुरमानिफ्राय आं 2 लाख लानानै 3.5 लाखजों 1994आव माबाखौ माने 10था रिल बायनानै दं फैसा 3.5 लाख नालाय 10था रिल बायदों 10 दिन शुटिं खालामदों लाइट टाइट गैया जेबो गैया आंनाव मोनसे फिल्मनि केमेरा दंखायोमोन बेजोंनो शुटिं खालामदों ओमफ्राय गुवाहाटीनिफ्राय साउन्ड रेकर्डिं लाबोदों बेजोंनो 10 दिनावनो माने 16 नभेम्बर 1994आव आरम्भ खालामदों एक्सुवेलि माबा 31 बिदिनाव जानांगौमोन माने नेक्स्ट इयाराव 95 फार्स्ट मार्चआव आं कमप्लिट खालामनाङो माबाखौ बे हाग्रामा जिनारिखौ प्रथम आरो दा बे आंनि बाजेटआ 3.5 लाखल' आरो बे 3.5 लाखनि बे हाग्रामा जिनारि बा रेड इन्डियान भार्जिन फरेस्ट बे फिल्मा माबायाव प्रथमाव इण्डियान फिल्माव सेलेक्ट जादों बिनि उनाव नेसनेल एवार्ड मोनदों नेसनेल लेभेलनि एवार्ड बेस्ट इनभाइरमेन्टेल एसपेक्ट दा बे मोननै मोनदों आरो ओमफ्राय बे फिल्मानो मा नेसनेल लेभेलनि एवार्ड मोननाय फिल्मफोरखौ माबायाव दूरदर्शन टेलिकास्ट खालामो आरो माबायाव दा अनेक नाजानायनि उनाव बेखौ बे टेलिकास्ट खालामदों बाव आं 12 लाख ना 14 लाख बेसे माबा मोनोमोन ना 16 लाखमोन खुब समाव 14आनो जानो हागौ आं गोसोआव गैला एक्जेक्ट बावबाय आरो दा बे हिसाबै आं बे आलायारनखौ आं 3.5 लाख इनभेस्ट खालामनानै आं
सारिगुन फ्राय सारिगुन फ्राय 3-4 गुनखौनो हमना लादो दे आं माबानो हादों आरो बे माबानो खालामनो हादों आरो बे नेसनेल एवार्डबो लानो हादों दा रबिया गाव गोग्गानो बुंबाय थायो जेनेबा सापस आरो थांनाय माबानिफ्राय बे 2 बोसोरनिफ्राय खोनाबाय थादों माबा 60 लाख खरस खालामगासिनो दं आरो दा 60 लाख खरस खालामनानै दा दाख्लै फनावबो खिथाहरदों गाव आं 90 लाख रुपिस टार्नअभारसो आरो मोनदों होनना बुंदों मोनदों माने मा टार्नअभारथ' टार्नअभार जाबाय थारमाने बिनियाव हयथ' बिदि खरस ओंखारगोन आरोथ' हमना ला 60 लाख खरस खालामनानै 90 जुदि टार्नअभारबा बे 75 बा 80 बेबायदिसो मोनगोन आरो जेनेबा तथापियाव आरो जायखिया दा बे 6 लाख गारनानै माने 10 लाख बा 15 लाख बे प्रफिट आरो बे खिन्थु माबा नङा डाबलबो नङा आरो दा आंनि जुदि सापस कम्पेयार खालामोबा एस ए प्रडिउसार जास्ट कम्पेयार खालामदों आरो बे आं 3.5 लाख फिल्म खालामनानै नेसनेल लेभेलनि एवार्ड मोननो हादों इन्डियान प्रम'आव सेलेक्ट जानो हादों आरो आं माबायाव दूरदर्शनाव टेलिकास्ट खालामनानै 3 बा 4 गुन थाखा खामायनो हादों आरो दा माबाखौ आं जास्ट एस ए प्रडिउसार खालाम बे प्रडिउसार हिसाबै आंखौ कुइसन खालामदोंथ' दा बे 6 लाखनि जे फिल्म 60 लाखनि जे फिल्म खालामदों बेजों 1.5 गुनबो नङा फिल्मा बे जुदि आंजों समान जुदि गुन हिसाबै खालामनांगौबा बे 2 कोटी 40 लाख थाखा मोननांगौ आरो होमबासो आरो बे 60 लाखजों आं 3.5 लाखजों जुदि नेसनेल एवार्ड इन्डियान फिल्माव सेलेक्ट जादोंबा 60 लाखजों बे 10थासो नेसनेल इन्टारनेसनेल एवार्ड लानो हानांगौमोन आरो बे खारन बे आंखौ कुइसन खालामदों प्रडिउसार हिसाबै आं बे हिसाबै बुंदों आरो बे ओमफ्राय बे 60 लाख बाहायदों आं होननानै बुंबाय थायो आरो बे 2004 आव आं जेब्ला अनेकानो मिथिगौ 3 गर्ल्स एन्ड द गल्डेन ककन मोनसे इंलिश आरो 70% इंलिश 30% बर' बेसिकेलि इंलिश बर' इंलिश फिल्म बेसिकेलि इंलिशानो होनजायो आरो बेयाव आमेरिकानि सानै हिन्जावा फैनानै जोंनि बर' एरियायाव गिदिंनाय बिनि उनाव आरो बे फिल्माव आं 2004 आव खालामदों बेखौ बाव आंना मोर देन 1 कोटी खरस जादों आरो बे कोटीनि बारा दाबो फिल्मा 99% कमप्लिट जानानै दाबो आं रिलिज खालामनो हायाखै 20 बोसोरनि बारा जालांबाय दा जागोन बे आंनाव नेगेटिभ लाबोबाय आं डिजिटेल दंजोबो उनाव आं गोसोबादि खालामगोन आरो बे जागोन आरो दिनै नङा गाबोन समफोर जागोन आरो दा बे समाव माबायाव 2004 आव आं जे जेसेबां थाखा बे खरस खालामदों नर्थ इस्टआव खुनु आसामावबो रावबो खालामफेराखै नर्थ इस्टआवनो खुनु खालामफेराखै आं बहुत रावनोबो जाहिर खालामाखै आं नै आंनो हायेस्ट बाजेटनि फिल्म खालामदों मादों आं जाहिर खालामफेराखै आरो बेखौ क्वालिटि जानांगौ फिल्मा मोजांसो जानांगौ बे थाखा फैसानि खोथा गैया बेसोमोन आरो दा बे रबियाथ' बाबदों 60 लाख नै मैया दाख्लैसो 2 बोसोरनि आगोलावसो बे 60 लाख खरस खालामदों आरो बे आंथ' 2004 आवनो मोर देन 61 crore दाथ' आंनाव बांसिन जारनाय मानसिजों होनांगौ दं माखासे सुख'बाय बे सोलिगासिनो दं आरो बे मोनसे जाहैबाय बे माबानि बिसय बुंनाय जाहैबाय बे आंनि बे माबानि बिसय दा मोनसे बुंबावदों बे सेकेन्डआ जाहैबाय मोनसे माबा आं दाख्लै बे माबायाव बे एवार्ड सेरेमनियाव मोनसे खोथा बुंदों आरो माने फार्स्ट पइन्टआथ' आं फिल्मखौ बोरै सेलेक्ट खालामखो बेखौ बुंदों सेकेन्डआव बे जोंना 28 बोसोर बे बर' फिल्म मेकारा दाबो नेसनेल एवार्ड लानो हायाखै बिनि